फैगौ एप्रिलाव जानो गोनां बिटिसि एमसिएलए इलेक्सन 2020 नि थाखाय बिपिएफ हानजाया 15 बिनायसाफोरनि गिबि मुंफारि फोसावबाय। चेन्नाइ बर्ड ससाइटिनिया देग्लाय बैसागो फोरबो फालिनो थागथियारि जादों। बिटिसि इलेक्सननि 2020 नि बिपिएफ हानजानि केन्डिडेट महरै 18 फेब्रुवारि खालाराव पर्बत जरानि मुनमुन ब्रह्मनि मुंखौ फेसबुकआव फोसावनाय उनाव गोबां दान्थे-बिदान्थे सोमजिदों। खुलुमबाय, बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव आं मलिना ब्रह्म। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ बावहरबाय, लोगोसे बड'लेण्ड खौरांआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि आबुं रादाबफोराव दङ। फैगौ एप्रिलाव जानो गोनां बिटिसिनि एमसिएलए इलेक्सन 2020 नि थाखाय बिपिएफ हानजाया सा 15 बिनायसानि गिबि मुंफारि फोसावबाय। नाथाय बिनायसाफोरनि नैथि फारिलाइखौ माब्ला फोसावगोन बिनि सुलुं मोननाय जाथ'वाखै। थांनाय 17 फेब्रुवारि खालाराव मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा सा 15 नि मुंफारिखौ फोसावो। ओरैहाय इउपिपिएलनिफ्राय दासिमबो रावबो केन्डिडेटनि मुंफारिखौ फोसावनाय जाथ'वाखै। बिपिएफनि फोसावनाय सा 15 नि मुंफारिया ओरैबायदि: हाग्रामा महिलारिया देबोरगावनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेगोन। हरिसिङायाव बिपिएफनि जानानै गेलेगोन त्रिदिप दैमारि। सेरफांगुरि बियाबनिफ्राय गेलेगोन श्यामसुधि नदाय बिथाङा। कालिंगिया देवरनिफ्राय बनजार दैमारि। दारांगा मेलानिफ्राय बिजित गोरा नार्जारि। गरेस्वर बियाबनिफ्राय महेश्वर बसुमतारि। पर्बत जरा बियाबनिफ्राय मुनमुन ब्रह्म आरो खैराबारि बियाबनिफ्राय लोमस्राव दैमारि। मख'नो गोनांदि 2020 बिटिसि बिसायख'थियाव आगोलनि बादि गासै मोन 40 मासिफोरनि थाखाय बिसायख'थि गेलेगोन। 2025 मायथाइयाव बिटिआर बिसायख'थियाव 40 मासिया बांनानै गं 60 मासि जाहैगोन। समासो खोन्थागोन देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव सोर बांसिन मासि लानानै देरहाजासे देरहानानै जोबथा मिनिगोन। बिउर' रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। चेन्नाइ बर्ड ससाइटिया देग्लायनि बैसागो फोरबो फालिनो थागथियारि जादों। चेन्नाइ बर्ड ससाइटिनि दैदेननायाव फैगौ बैसागु फोरबो खुंफुंनो थाखाय चेन्नाइ बर्ड ससाइटिया थांनाय 17 फेब्रुवारि खालारनि हराव जथुमबाय। खुलुमबाय। चेन्नाइ बर'सा गौथुमनि जानानै बे समाव जोङो गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि मोनाबिलियाव जों बैसागुखौ लानानै जथुमदों। थांनाय समफोराव बोसोरफ्रोमबो जों खुंबाय थानाय बायदियै जों देग्लायबो खुंनो थाखाय थियारि जाबाय। स' फैबाय थानाय एप्रिल दाननि 19 खालाराव जों थारिखखौ थिग खालामबाय आरो बिनि उनाव जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो मोननै अपसन दोनदों, आसाम भवन आरो बड'लेण्ड गेस्ट हाउस। स' जोङो उइदिन 2 उइक्सनि गेजेराव जोङो मोनसे कनफार्मेसन हरगोन प्लेसखौ नोंथांमोननिसिम। स' थांनाय बोसोरनि बायदियै जोङो देग्लायनि फैगौ बैसागुखौबो गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। जथुमनि गेजेरजों सम आरो खालारखौ थि खालामनाय जाबाय होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। फैगौ एप्रिल दाननि 19 खालाराव चेन्नाइ बर्ड ससाइटिया देग्लायनि बैसागो फोरबोखौ फालिनो थाखाय जानजियाव फालि खाफ्राबाय। जों नोंथांमोननि मददनि अनगायै जों बे खुंफुंनाया आसा खम आरो जों जेबो हप्स लानो हाया। स' बिनिखायनो जों बयखौबो मदद होगोन होननानै आसा खालामो। लोगोसे जोङो टाइमिंखौ जोङो फुंनि 9 बाजिनिफ्रायनो लादों। स' बयखौबो जों बे समावनो नुजाफैनो थाखाय खावलायदों। जोङो इभेन्टखौ जों सानसेनि गेजेरावनो फोजोबगोन। स' बे इभेन्टआव नोंथांमोननि प्रेजेन्सजों जोङो गाजा गोमजायै खुंफुंगोन बे बोसोरनि बैसागुखौबो। बेनिखायनो नोंथांमोनखौ मददजों लोगोसे जोंनि इभेन्ट डेआव नुजाफैनानै इभेन्टखौ कालारफुल खालामनो थाखाय नोंथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायहरदों चेन्नाइ बर' गौथुमनि जानानै। बे खौरांनि गेजेरजों नोंथां आरो नोंथांमोनखौ मिथिहोनाय जायोदि बे हाबाफारियाव चेन्नाइ बर्ड ससाइटिखौ बयबो मदद होगोन आरो बे हाबाफारियाव बयबो नुजाथिफैगोन चेन्नाइ बर्ड ससाइटिनि जौसांखौ मेहेरगोनां खालामगोन होननानै चेन्नाइ बर्ड ससाइटिनि बिबानगिरि बिथांमोना थफ्लासे मिजिंथिदों। बे बैसागुनि सोमोन्दै नोंथांमोना जोंनि
नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव नोंथांमोना फन खालामनानै बैसागुनि सोमोन्दै मिथिनो हागोन नोंथांमोना माबा मोनसे क्लियार जानो लुबैदोंबा क्लियारिफिकेसन मोननो लुबैदोंब्ला स' जों बयखौबो आसा खालामो चेन्नाइआव जेसेबांखिनि बर'फोर दङ नोंथांमोना कल खालामगोन जोंखौ आरो जोंखौ नोंथांमोननिसिम फैनायनि नोंथांमोनखौ लोगो हमफैनायनि मोनसे सुजुगखौ खालामनानै होगोन स' बेनिखायनो जोङो नोंथांमोनखौ आर'ज खालामदों जे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना फन खालाम जगाजग खालामहर जोंखौ नोंथांमोननि भेन्युखौ खोन्थाहर जों नोंथांमोनखौ लोगो हमनो फैगोन स' बयनिसिमबो आसा खालामो चेन्नाइआव थानाय गासैबो बर'फोरनिसिम जोंनि बे खुंनो लानाय हाबाफारियाव नोंथांमोनखौ मदद खालामगोन होननानै आरो नोंथांमोननि मदद मोनगोन होननानै जोंबो आसा खालामो बिटिसि इलेक्सननि 2020नि बिपिएफ हान्जानि केन्डिडेट महरै 10 फेब्रुवारि खालाराव पर्बत जरानिफ्राय मुनमुन ब्रह्मनि मुंखौ फेसबुकआव फोसावनाय उनाव गोबां दान्थे-बिदान्थे सोमजिदों। नैबे स्क्रिनाव नुनाय पस्टार मुनमुन ब्रह्मनि प्रफाइल एकाउन्टआव फोसावनाय पस्ट। बे पस्टनि गाहायाव गोबां कमेन्ट्स होनाय नुनो मोननाय जादों। लिरजानाय कमेन्ट्सफोराव गोबां गाज्रि सोदोबफोरखौ नुनो मोननानै फेसबुक बाहायग्राफोरा मोखां खोबथेनो गोनां थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोननाय जादों। कमेन्ट्सफोरा प्रमद बर'खौ गाज्रि रायनाय नुनो मोननाय जादों। ओजोंहाय प्रमद बर'खौ बेबादि गाज्रि रावजों कमेन्ट्स सोंखारिनायखौ नुनानै प्रमद बर'नि मोजां मोनग्रा फेसबुक बाहायग्राफोरा दान्थे-बिदान्थे फिननाय होनाय ससियेल मिडियायाव दुंहाव खालामदों। रायजो-राजाफोरा बेफोर गाज्रि रावखौ मुगैथाव होननानै निन्दा खालामो। इउर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जोबनायाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।